हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थाबाय। ओमफ्राय नै स्कुलनिफ्राय फैखांबायानो आरोना, ओमफ्राय दा बुहुत खामानिफोर दङ मावग्रोनोसै। ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ। गथ' बायदि मायाव नोङोलाय आं खैया बक्सखौ दहनखाना ओइ ओइ रुफबना ला मा ओइ ओइ होनहरदो सानदां बाहायदो गावनि लोगोनि दखानखै दुगि जाथारदों जथामफ्रायनो थालायदो। मेदा हाथाय जाफैदों जों। मोजां नुदोंथ' आरो गामसाजों मोजां नुदों। बाजार माबाना बाबुखौबो लाना फैनानै ओंखाम संगासिनोबो। ओमफ्राय जोंहा ट्रेक्टर आरो लाबोनो होदों आरोना, पिसिला खोनो होननानै हाया खोबावनांखागौ नालाय। ओमफ्राय दा होनानै गालांना गाबोन फैनसिगोन खोमा, JCB लिंहरदों ना मा होनदोंथाय गाबोनो। ओमफ्राय दा संगासिनो सानसुथिरनो। फुङावनो आरो जोंहा बिफां दानफायनायफोरनि मुराखौ माबानो बुखुनो लेंहरदों आरोना, ओमफ्राय माबागासिनो। ओमफ्राय हाखौ लाबोथ'नाय नंला खोमा, बेखौ फेनग्रोनानै नांबावगौ जाबा लाबोसिगोन खोमा। ओमफ्राय दा स्कुलाव थांनोबो हाखु दाखु जाबाय, आं साहा लोंगासिनो। ओमफ्राय भिडिअखौ बेयावनो फोजोबखानोसै, जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच। ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोनलाय, बाय बाय।